साहित्य सभानि मेन गेट बोरै जाखो रंबो फुना जोंनि बर'फोरनि साहित्य सभाया बै औवा गायनाय नुहुरनाया मेन लामानि फार्स्ट गेट बाब जामथार थांनो हानाय नङा गिदिंफिननांसिगोन गिबियावनो आं बयनिसिमबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद सिबियारि रायजो राजाफ्रा बेसेबां आग बारायखो सानथामनि हाबाफारि 21-22 बे सानथामनि हाबाफारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिबियारि बेसेबां खामानिफ्रा आग बारायखो एसे नायनो लुगैदोंमोन जानो हागौ बेनि थाखायनो आं एसे दिन्थिलांनि बालाजी मन्दिराव बेरायफैनो हागोन आरो मिटिं थिलियाव खिनाय हासुनाया उसुबिदाबा फुंनि 8टानिफ्राय मोनानि 8टासिम खुला थायो बे बालाजी मन्दिराव हिन्जावफोरनि हिन्जावफोर हौवाफोरनि हौवाफोर खिनाय हासुनाय सुबिदा दं आरो गारि दोनथ'नोबो सुबिदा दं फुंनि 8टानिफ्राय मोनानि 8टासिमा खुला थायो जायगायाव बेरायलाबायनो हागोन बालाजी मन्दिराव बे मोनसे सुबिदा थाबायनानै गारि लानानै फैलायनाङा मिटिं थिलियावबो गारिखौ दोननानै थाबायना फैनो हागोन जायगायावनोखा जैग' होग्रा बेयाव जैग' होगोन आरो बयबो होनो हागोन जैग'खौ सोरबा भक्तफोराल' बाबाफ्राल' होगोन बे नङा बयबो होनो हागोन ओमफ्राय बे डाइरेक्ट सिदा सिदि मोसानाय गान खननाय बेयाव हारिमु हल ना मा होनगोन बे आरो बियो नैबे हला ओमफ्राय बै मोनसेया जाहैबाय ओंखाम जानाय बेयो मिटिं हल ओमफ्राय नैबेहाय मेडिकेल थागोन दान्दिसे सम आलासिफोरा जिरायथ'नाय बेहाय आरो नै बानायगासिनो दं बानायथ'वाखै नै एसेसो बानायगासिनो दं आरो नै नुगासिनो दं बेहाय मोसानाय गान खननाय माबा मोनसे धर्मनि दिन्थिफुंनाय बेयाव नुगोन आरो बेहाय ओमफ्राय बै मोननैया जाहैबाय मोनसे ओंखाम जाग्रा मोनसे मिटिं हल आरो नुगासिनो दं नै बहुद आग बारायबाय नै खाथि खाथिखा आरो बे जाहैबाय एकदम मिटिं हल नै बियो ओमफ्राय बै जाहैबाय ओंखाम जाग्रा ओमफ्राय बेहाय मोसानाय गान खननाय ओमफ्राय जायगायावनो मेडिकेलबो दंखायो बाव बानायगोन आरो मेडिकेल ओमफ्राय आलासिफोर दान्दिसे फैनानै जैग' होयिनि सिगां जेनेबा आथिं आखाइ सुनानै बा दसे जिरायथ'नानै नैबेयाव आलासिफोरा नैबे जैग' थिलियाव जैग' होनो हागोन आरो नै नुगासिनो दं बे जैग' होगोन आरो मेन लामाया बेनो नै जायफोर सानथामनि हाबाफारि लानानै फैगोन बिथांमोना नैबे बालाजियाव बेरायथुथु फैनानै खिनाय हासुनाय बेयावबो खालामफैनो हागोन फुंनि 8टानिफ्राय मोनानि 8टासिम थायो आरो बेहाय बेरायनोबो हागोन बे बालाजी मन्दिराव ओमफ्राय नैबे जैग' होग्रा जैग' ओमफ्राय मेन लामाया नै ओमफ्राय नैबेहाय जैग' होसान्दि फैनानै दान्दिसे सम जिरायनाय आरो मेडिकेल थागोन बेहाय बानायगासिनो दं ओमफ्राय एसप'आ जाहैबाय हरै बाथौ मन्दिर नैबे लामायानो ससे थांबानो मोनो एसप'आ ओमफ्राय साहित्य सभानि लांगोनाया हाबाथिलि बे आरो नै खामानिफ्रा आग बारायबायानो जथेस्थ' नैबे मेन लामा माने नै ओमफ्राय बे खाथियावनो दैजिं हटेलबो दं नै दैजिं हटेलबो दं बेयावनो खाथि नै नैबे ओंखाम जाग्रा नैबे ओंखाम जानाय लोंनाय जागोन आरो बेनिफ्राय बै गिदिरा जाहैबाय मिटिं हल बेहाय भक्तफ्रा बा आलासिफ्रा फैनानै बेहाय माखासे मेलफ्रा जागोन खाथि आरोना खस्थ' खालायनाङा मिटिं हलनि साखाथियावनो ओंखाम जाग्राबो नै खाथि ओमफ्राय एसप'आ जाहैबाय ओइ लामा बारनानै आरो हाबा थिलियाबो बै लामा बारनानै साहित्य सभायाव नैबे गुफुरा जाहैबाय मोसानाय गान खननाय
बे स्टेजाव जागोन आरो बे जाहैबाय मिटिं हल नैबे जाहैबाय ओंखाम जाग्रा जायगायावनो आरो खाथि मिटिं हल आरो बियो साहित्य सभानि गेटजों हाबोबा बे हाबाथिलिखौ मोनगोरगोन आरो हाबाथिलि बे साहित्य सभानि मेन गेटजों हाबोबा हाबाथिलिखौ मोनगोरगोन ओमफ्राय नैबे एसप' बानायगासिनो दं आरो एसप'आ बेयाव जागोन आरो नै मा फानगोन मोनथिथ'आ धर्मनि बिजाबफोर धर्मनि नांगौखिनि मा थागोन बर'नि माखासे दखानफोर थानो हागौ गाननाय जोमनायफोर धर्मनि माबायावथ' धर्मनि बांसिन थानांगोन नालाय नै एसप'आ ओमफ्राय नैबे सेन्ट्रेलनि बाथौ मन्दिर आरो बेयो सेन्ट्रेलनि बाथौ मन्दिर ओमफ्राय बैयो बे मोगा मोगिखा आरो बेजों हाबोबा जायफोर फैगौ जानुवारि 21, 22, 23 नैबे खिनाय हासुनाय जायफोर दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जायफोर मिथिङाव बाहागो लाफैग्रा जों मिथिं थिलियाव जुदि खिनाय हासुनायखौ उसुबिदा मोनोबा बे बालाजि मन्दिरावबो खालायफैनो हागोन फुंनि 8टानिफ्राय मोनानि 8टासिम थायो जायगायाव बेरायथुथु जायगाबो नायनो हाबाय बे बालाजि मन्दिराव नै बेरायग्लांलाबायनो हागोन मिथिं थिलिनि खाथियावनो नै बेयाव बेरायफैनो हागोन आरो फुंनि 8टानिफ्राय मोनानि 8टासिम बेरायनो हागोन ओमफ्राय कफि साहा लोंग्रा आरो साहाबाबो माने बैहाय साहा लोंग्रा बैहाय साहा लोंग्रा माने मोनसे साहायावनो कफि मोनसेयावनो 40 थाखा लागोन नांगौ बाहेरायाव लोंनो हागोन आरो बालाजि मन्दिर जायफोर मिथिङाव फैग्रा एसे बेरायफैनोबो हागोन बेहाय जायगाया मोजांथार नै बालाजि मन्दिर बेयाव बेरायनानै माने खिनाय हासुनाय खालायफैनो हागोन आरो सुबिदाया बेनो बालाजि मन्दिराव बेरायथुथु खिनाय हासुनाय दङ जायफोर मिथिङाव खिनो हासुनो उसुबिदा मोनोबा फुंनि 8टायाव फैनानै बेरायलाबायनानै आरो मोनाबिलिनि बेलासियाव बेरायफैनानै मोनाबिलिनि 8टासिम थायो आरो बाव जिरायनानै दसे सम थानो हागोन बे नै मन्दिरायनि जिरायलाबायनानै थानो हागोन आरो बेयाव सुबिदाया बे खाथियावनो मेन लामायैनो बे ओंखारनानै नैबेयाव इउटार्न लानांगोन आरो ससेल' थाबायबाथ' इउटार्न लालायनाङा आथिंजों बारस'नो हायो बेजों इउटार्न जों ओरै इउटार्न लानानै थांबानो नै बालाजिया बेनो आइएसबिटिया नांजाबखानाय बालाजिनि मेन गेट मन्दिरा नै बालाजि मन्दिरनि मेन गेट बे नै बिश्वजितनि हाबनाय लामा बियो बिश्वजित सारनि बे आरो ससेयावनो नैबेहाय बास ओंखारफैयोबा बालाजि मन्दिरावबो थांग्रोनो हाबाय बेनिफ्राय डाइरेक्ट मिथिंसालियावबो नै बालाजि आइएसबिटिनि बे मेन गेट बेनिफ्राय दा नैबेजों लेफ्ट लाबाय आरो बेजों लेफ्ट लादो नै
ओमफ्राय खालायबाय नैबे ससेल'थार आरो ओमफ्राय बै मेन गेटजोंबो हाबनो हाबाय नैबे साइथ' सभाजोंबो हाबनो हाबाय बैथिं हाबोबा ससे थांबावनांगोन आरो दा नैबेजों साइथ' सभानि गेटजों हाबोबा नैबेजों सोनांसिगोन आरो बेजों सोबाय नै बे साइथ' सभानि मेन गेट साइथ' सभानि मेन गेट बोरै जाखो रंबो फुना जोंनि बर'फोरनि साइथ' सभाया सभानि मेन गेट बेजों हाबबाय बेजों हाबोबा हाबाथिलिखौ नुग्रोगोन आरो हाबाथिलि नै हाबाथिलि हाबा जाग्रा बेजों हाबोबा बे एक्सप' माने मार्केटआ बेयाव आरो मा फाननो मोनगोन बेखौ मिन्थिथ'आ धर्मनि माखासे बिजाबफोर थानो हागौ बेहाय एक्सप'आ बाव जागोन आरो सानथामनि हाबाफारियाव 21-22 दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे सानथामनि हाबाफारियाव एक्सप'आ बाव जागोन आरो नै ओरै बे एक्सप'आव बेरायनानै ओरै हाबाथिलिया नै हाबाथिलिया बेयाव हाबाखौ खुंनानै होगोन आरो जायफोर हाबा जानो गोसो साइथ' सभानि लांगोनायावनो ओमफ्राय मेन लामाया नै दालांखौ नुहुरदों हरैबो हाबनो हागोन ओरैबो हाबनो हागोन आरो लामाया नैबेजों हाबनानै हाबाथिलिजों हाबनानै ओरै एक्सप'जों थांनानै बेनिफ्राय ओरै जैग'थिलियाव थांनो हागोन आरो लामाखौ जेसिपिजों बानायगोन नामा गोजौ गाहायथार बे साइथ' सभानि लामा बेजोंबो हाबनो हागोन जों हाबग्रोबा हाबाथिलिखौ मोनग्रोगोन आरो हाबाथिलिखौ नै मेन लामाया बे साइथ' सभानि मेन गेट बालाजिनि एकदम ब्रिजनि लांगोनायावनो आरो नै बिराद जामनि थाखाय ओरै फैदोंमोनलाय ओरैबो जामानो नै जामानो जाम